खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी इएम सायखं बसुमतारीनि बाख्नायजाथाव हाबा रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनानै होदों इएम सायखं बसुमतारी बिथाङा दमगाव सालबारि ओनसोलनि माइ गायनो दै लांग्रा दंगखौ रायजोफोरा फोसाबनानै लानो हायैखौ खौरां मोननानै इएम सायखं बसुमतारीया रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दंगखौ जेसिबि बाहायनानै फोसाबनानै होयो। दिनै खामानि मावबाय थानाय जायगायाव थांनानै इएम सायखं बसुमतारीया गावनो नायहैयो आरो रायजो राजाफोरजों सावरायलायो आरो गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय नांगौ बायदि हेफाजाबखौ होगोन होनना खोथा होयो बिथां इएम सायखं बसुमतारी बिथाङा। बेबायदि हेफाजाब होनायनि थाखाय आबाद मावनानै जिउ खुंग्रा रायजो राजाफोरा इएम सायखं बसुमतारीखौ साबायखर बावो। आच्छा सिगाङावनो गोजोननाय थाबाय मिडिया सारफोरनिसिम आरो जोंनि समस्थिनिनो जोंहा इएम सार सायखं सार जोंनि खोब मोजां मोनदों। आंल' नङा रायजो राजा दं नै रायजो राजा बिराद गोजोननाय मोनदों। माने जोंनि स्लुइस गेट बायनाया स्लुइस गेट बायनायथ' नङा स्लुइस गेट जाजेननाया 2011मोन 2011आव जोंना कमप्लिट जादोंमोन। ओमफ्राय जोङो 2011निफ्राय जोङो गैयाबाबो जों 12 बोसोरसिम मावनानै मोनजाबायमोन आरोखि बे स्लुइस गेटजों। ओमफ्राय नै दा लास्टआव स्लुइस गेट बायनाया 2023मोन नामा टेस्टनि जुन मासाव बायफैदों आरो दा जोङो टेस्टनि जुन मासबा जोङो 3 बोसोरसोआनो जोङो एकदम खुनु स्लुइस गेटनि जेबो मोनाखै माने ओरैनो दै खिफायजोंनो मावनानै जानांदों आरोखि बेवहाय बिराद गोजोननाय थाबाय आरोखि जोङो दा रायजो राजानि थाखाय गामि दरब्रै दरबानि थाखाय बेखिनि साफा खालामनायाव जों माने खुनुरुखुम मावनानै जानो थाखाय बिराद रेहाय मोननाय बायदि मोनदों आरोखि दा जों बेनो आरोखि गोजोननाय मोनदों। बेसेबांसो खरसा जागौमोन बे ओरैनोथ' जों थांनाय इयाराव जोंनिनो कमिटिनि एसे फैसा दंमोन बेजों जोङो गैयाबाबो 3-4 किल'मिटारसो जों एसे रिफायरिं खालामदोंमोन बाहाय एसे मोजां खरसा थांदों आरो दा एबारावहाय जों एसे सारनि अननायाव फुराखौनो जों मावनो हानाय बायदिखौनो होननानै लाबाय। गैयाबाबो थांदों आरो जोंनि खरसाया सेमोन बे सानथामसोनि होदों जोङो सानथामसो जेसिबि होदों बाहाय मोजाङैनो थांखादों। एबारावहाय माने जों एसेल' माखासेखौ फुरा मावनो मोनबाय। ओमफ्राय दा सेमोननि फुराना मावनायखौ ओरैनो एसे रिफायरिं माबायो जों साननैजों आवगायनो हाबाय आरो एबाराव औ सारानो हेल्प होनाय हिसाबै दा बेनो आरोखि। दमगाव सालबारि स्लुइस गेटनि हालामाव जोङो दालाइसा सानजा आफादनि जों दंग' दालाय दंग'नि जों बिगोमा जाहैबाय। जिहेथु जों थांनाय बोसोराव जोङो जोंनि बान्दो कमिटिङाव जों एसे एनै सान्दा बान्दा खांनानै खना बनाखौ जों बुथुमनानै जोङो एसे एनै स्लुइस गेट बायजानाय हिसाबै जोङो बे साननैसो जों बे जोंनि सान्दा बान्दा खांनायजों जोङो रिफाइनारि खालामनानै जोङो खेथि आबादखौ मावनो हादों। ओमफ्राय जोंनि स्लुइस गेट स्लुइस गेट अपेनिं जानाया 2011आव जोंना अपेनिं जादों। दा बे स्लुइस गेट अपेनिं जानाया जोङो 12 बोसोर मावनानै जों मोनजादों। दा 12 बोसोरनि मावनानै जानायनि उनाव जोंहा दुरभाग्य जोंनि आबादारिया जोङो जुन मासनि 2023आव जोङो स्लुइस गेटआव बायजादों। दा बेनिफ्राय जोङो 3 बोसोरखौ जों हालाय हाफाय जानानै दङ। दा जोंनि बिटिआर हालामाव जोङो इएम मोननाय हिसाबै सावरायग्रा सारनिफ्राय जोङो दा जेनोखि जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनानै होदों दा जोङो खोब मोजां मोनदों। दा बेनिखायनो जोंहा सार इएमनि थाखाय जों बिराद गोजोननाय दङ आरो जोङो हाजासे माने जोङो बाख्नायनाय जोंनाव थाबाय। दा एसेसिम आंनि बुंनाया बे।